Godan lama dinai angni sigaw hantina ang thamthim nungjang lagaw sajaya simang kharkho gabgana nangkho nalana mai o roze garbani thansaliya. Hello guys, खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि YouTube channel बयखौबो फरायहरनाय थाबाय दिनैनि भिडिअआ जाहैबाय जोङो आब'मोनाव आलासि जानो नागिरदों हिन्जाव गोदानखौ आलासि जानो लिंहरदों आरोना ओमफ्राय जोंहाबो 7 मे थांफासिगोन आरो हिन्जाव गोदानजों आलासि जानो स' नोंथांमोना आंजों लोगोसे नायलांबाय थादो आंनि भिडिअखौ जोबजासिम फैदो आंजों लोगोसे दायो आङो अलमस्ट रेडि जाखांबाय आंनि मेकआपआ कमप्लिट जाबाय एसे मेकआप खालामबाय आरोना आब'आ सासे उन्दुगासिनो दाबो ओंखाराखै ओमफ्राय नैबेवहाय नैबे रुमावनो मेहेन्दी जागोन आरोना आब'नि जेनेबा डेक'रेसन खालामगोन आरोना बेयाव नैबे रेडआव माने साजायगोन आरो एसे जोङो नायदो नोंथांमोना समजों लोगोसे नुलांबाय थासिगोन साननैसो थारसै आरोना बेयावनो जागोन आरो डेक'रेसना Badam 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 janana manana dukhang badam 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 janana manana dukhang badam जोबोर गोथाव आंनि फाजा बादाम जोबोर गोथाव आंनि साना बादाम जाफै नोंसोर आंनाव साना बादाम để lại không phải gây chuyện này à bố sáng chứ chạy đi lại không cái này nó phải đi nè ra thành xe thằng cái sao đi start với thằng đây thằng cái sao để lại mà đây bây giờ lại không còn để lại cái con đưa đều phát thật nó này đây này xe mà bây giờ lại đấy wow sao xin mà được anh này cái xinh nè नै दुब्लि गेजेर गेजेर जों दायो फ्लाइटजों फैगासिनो आलासि जानो नागिरनो फैनाय थाव सुनासो जादों नाराखौ देखाय नाराबारि जों दा आलासि जानो थांगासिनो फायनानै जों हिन्जाव गोदानखौ लांगासिनो नाराबारि मोनफैबाय नै हिन्जाव गोदाना गुजुबायसो थाबाय मा हिसाबाव आंखौ गामसा गाननो थिनखो दायो जों मोनफैबाय नै ओमफ्राय बैयावहाय नै बैयाव नुहुरनायाव जागोन आरो मोनफैबाय जों दायो दाउ गोदानावनो आंहा दाउसो ओमफ्राय आङो गोदान बायदोंमोन गुसुआवนี่ค่ะได้สิแล้วनै गाइस मोन आं दायो माने बेदर गोदानाव थैना जानो गिनानै आं गामसाखौ बेफोरबायदि गानबाय आरोना एसे सेफटिनि थाखाय आरोना थैया जुदि नाङोबा आं माखौ गाननो बेनि थाखायनो आं गामसाखौ बेबायदि गानबाय आरो माने लंपेन्टखौ गोजांनायाव खुनो बानानै आं बेफोरबायदि गानबाय आरो मालायबो थादों आं गोदानो रोङाबाबो जानला मोनला गोदाबाय मानो होनोबा जों हांना जाखागोन नालाय जानला मोनला गोदाबाबो जायो आरोना दायो दाउ गोदाखांबाय आं लोगोफोर ओमफ्राय दायो आब'आ नैबेयावहाय सबाइजों दाउ संदों बेखौ एसे देखायसै आं भिडिअखौ एवनायखौ आरो ओमफ्राय बेथिंजाय हांगासिनो दाउ बेदर दा देखायगोन आं नोंथांमोननो
नै दायो पियास टियास हाना लाजोब्बाय ओमफ्राय बेदरा रेडिखा ओमफ्राय नै थाव होबाय सारायाव एसे ओमफ्राय नै बिथिंजाय दाउ हांनाय सोलिगासिनो ओमफ्राय आं बे हांनायखौ माने एसेल' मोनदोंमोन नालाय ओमफ्राय जोबजासिम देखायनो हानाय आरोना जानायावबो माने एसे आयं थाबाय नालाय आं भिडिअखौ लानो उसुबिदा मोननानै लायासै आरोना बेनि आरो पियास एवनानै बेदर एवबाय नायलांबाय थादों नोंथाङा खोमसि नुबाय हाजोखौ खोमसि नुबाय नालाय बायदि जाबाना अबे बिदिसो गोथाव नुबाय जागासिनो मोननायानो गैला माखौ जादोंथाय खामनायसो बिगुरखौ जाजोब्बाय आरोना नोंसोरो मोनाखैनो खामजोबनायसो मोनसेबो मोनजालां मोनाखैनो आं जायाला गोखासो दे मोसादो दे सना दे मोसा बा दे मोसादो मोसादो दे मोसालाय ओइ मोसाबाय बन्द' खालामसै आं सोरो र' मोसानायखौ नुवाखै नामा Boleh, ketemu yang mosaदों Wah, berat gereng nih nengah. Wah, berat gereng nih aja mosaनो. Gosong mau sinci dah hebat. Gosong sinci dah hebat. ओमफ्राय नै लोगोफोरजों दायो ओंखाम जानो लाबाय सबायजों दाउ ओमफ्राय नैबे ना बाथोन ओमफ्राय नै आब'मोन आरो गासिबो ज' जासिगोन जोङो नायलांबाय थादों नोंथांमोना आब'आ सासेया नै बेदर दांगासिनो सबायजों ओरैबायदि टेस्ट नैबे अमा बेदरजों थास' बिसंमोन आरो बिराद गोथावमोनलै मा कसमबो बुंदो ओरैबायदि गोथावमोन दाख्लैसिनाव उन्दैबाय आङो हौवा हिनजाव गासिबो So लोगोफोर बाय बाय नोंथांमोनखौ नेक्स्ट भिडिअ'खौ थाबैनो लोगो मोनगोन गुड नाइट गासिबखौबो दायो जों जाखांबाय थांनोसै आरोना दसे उनावहाय दसे जिरायनानै अर सायगासिनो आङो स' बाय बाय लोगोफोर